गरेसरनि रामगाव रमणी ब्रह्म सगाव 18थि बोसोरारि माइनाव फुजाया गाजा गोमजायै खुंफुंजाबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेसर रामगाव रमणी ब्रह्म सगाव लक्ष्मी माइनाव फुजाया रंजा बाजा थासारिजों खुंफुंलांजाबाय। मैया मंगलबारनि हारिमु मोनाबिलियाव रोजा रोजा सुबुंफोरनि होंगो दोंगो नुनो मोन्दों। सानब्रैनि हाबाफारि बानजायनाय रामगावनि रमणी ब्रह्म 18थि बोसोरारि लक्ष्मी माइनाव फुजा फालिथाया थांनाय हराव थुंगेलांबाय। हारिमु मोनाबिलि आयदायाव बेखेवगिरि महरै बाहागो लायो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिया। हारिमु मोनाबिलि आयदाखौ बेखेवखांनायनि उनाव मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिया बिटिसि सरकारा फोसावनाय बायदि लक्ष्मी माइनाव फुजासालिनि मुङाव आलारि सोरां बिथांखिनिफ्राय 2 लाख रांनि अनसुंथाइनि चेक गथायनानै होयो।